सोरबा माथो इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ सोरखौबा बायदोंनो मादोंनो होननानै हा बेलेगा बायदों मालाय इन्टारटेनमेन्टआ बायदों मालाय मा बायदों बायबाय थादोंब्रा आंनि नामाथ' मैखोम नङाना मैदोमसो जाय खिब्रमा अंख्रि साइजफ्रा मा 20K 15K हायोब्ला लाउड स्पिकार होननानै फेमिलिजों दानाय आरोना भिडिअखौ गोबाव जानायखाय आंखौ सिरि थादों मोनलायबाय साला सुवादफ्रा मानो होनोब्ला आङो भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन सानैसोनि मानसिया आंखौ ओरैबायदि माने मेसेन्जाराव आरो माबायावहाय कमेन्ट्सफ्राव एक्से माने हेडेक होगासिनो किसुमान मानसिफ्रा दे बुजिदोंना मा होनबाय थादों ओरैबायदि होनबाय थादों मा मैखोमनो नोंखौ जावगासिनो नोंखौ नै ओरै बुंगासिनो नों मा जेबो माबानाय होला नामा नों जेबो रिप्लाय होला नामा मा होला नामा माथो बहाबा गावलायदोंनो माथो बहाबा फफ' होलायदों सोरबा माथो फेफे होलायदों फफ' होलायदों हा ओमफ्राय आंखौसो कमेन्ट्सआव होनहरगासिनो दङ मानसिफ्रा नों जेबो रिप्लाय होला नामा नोंनि नाम लायै लायै बिराद माथो जावगासिनो माथो मैखोमनो नोंबो माथो बायग्रासोनो माग्रासोनो आं होनखादों सिखोमोनफोर आं नङा होनखादों आङो मिथिबाय आं नङा मैखोमा आं नङा नोंसोरो मोजां नाय माबाखौ आंनि बे इउटुब चेनेलनि फेसबुक पेजनि नामखौ मैखोम नङा मेगना मोजाङै थाइनैखौ मोजाङै नाय मैदोम बसुमतारिसो मैदोम बसुमतारि साला सिखोमोनफोर मिथिबाय आंखौ इसिबां माने हेडेक होदों सालाफ्रा माने मेसेन्जारावबो पार्सनेल कमेन्ट्स हरलायलायदों बाब्रे बा